हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि बे भिडिअखौ नायनानै निस्सय मोजां मोनगोन आरो नोंथांमोन बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरबाय जाहाथे बयबो गोसो खुसियै बयबो जाहाथे फोरबोखौ फालिफुंजोबलायनो हायो आरो मागो दमासिनि गेजेरजों गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बाय बाहागि बिबथै बियादै बिबै बिबौ गासैजोंबो जाहाथे मोजां सोमोन्दो आवगायलांबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय मागो दमासिनि। दिनै जोंहाबो नैबे फेमिलियैनो मोनसे ट्रिपआव थांदों बेनो जाहैबाय खाथियावनो बङाइगावनि खाथि राकालदुबियाव काकयजाना मोनसे पार्क दङ बे फिसा पार्कआवनो दान्दिसे सम एन्जय खालामनो थांदों मानोना दमासि फोरबोखौ लानानै दा बेवहायनो एसे रंजाबाय बेरायबाय आरो लोगोसे जानाय लोंनायखौबो रेडिमेड बानायनानै लानानै फैखादों बेनिफ्राय दान्दिसे उनावनो जागोन। दा बिदिब्ला नोंथांमोना फारिनो नायलांबाय थादो। बेवहाय नोंथांमोना दान्दिसे सम फिसासा पार्कबाबो दान्दिसे सम बेरायफैनो हागोन। दा जोंहा गिबियावनो जानानै लाग्रोदों थारमाने रेडिमेड लाना फैखादोंमोन बेनिफ्राय दान्दिसे बाहायनो जानानै लाबोखाबाय। बेवहायनो माखासे दा बे पार्कआव आङो जेब्ला 2003 खनसे थांदोंमोन बेनिफ्राय थांनाय गैया 2003 आव खनसेमोन। मेनलि बाहाय फिसा हाजो दं बेनिफ्राय माखासे झरना दं हाजो फिसायाव दंफां समायना गायनाय दं। मालाय बेना दाउलायबाव खनसे हास्लाबावला जानो लुगैनायानो ओंख्रिया जोंना
Bye bye. Golden Magur. Bye, on fire, father. I'm going to put a line something there. Hello. Để là xí thằng, để là xí thằng. Cô con mẹ. Đây, kia. Monosni mobile goदानजों खेबदो देखो वो वहां से निकल जाएगा सुनता है क्या डालो उस पे खाफाल मोजां मासो मोनगोन दा Đâu con ơi. बहाबा मिउजियाम दंमोनलै आदैया फैबानो जायोमोन ना भिडिअ खालामनो ओंखायनो मबाइलखौ फाननो होनाखै दे गावनो फैफाबानो जायोमोन भिडिअ खालामनायनि गोगोमा बिराद फुर्टिथार गोगोम बिमा बिफाया थाबोबाय मालाय एक्टर एक्ट्रेस जादों नङा बिफाया फैदोंथ' गोगोम गोगोम गियाना हरै थांनो आग्रा जानांगौ नै जोंनि गियाना बिबथैनि गोदोनायाव माबादों देलायदों आरो जोंनि गियाननि सेफटि लुजादों हनै आन्डारपेनाबो स्ट्रबेरि गोनांलायसो नै गियाननि आन्डारपेन दे बाबा नै बाहाय जाबाय दे हाजोआव गाखो bisa खेबजाखांबाय आं खेबजानानै भिडिअ'आव जाबाय थारबाय नै दासो फैदों ओरै सिंखौ फुसो जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे फिसा रिकुवेस्ट नोंथांमोनहा दासिमबो आंनि बे चेनेलखौ गियान ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो आरो भिडिअ लाइक होयो आरो बेनिफ्राय शेयार खालामना होयो आरो बेनिफ्राय कमेन्ट खालामना होयो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोननि फंसे बिबुंथि नोंसोरनि कमेन्ट आरो नोंसोरनि लाइक नोंसोरनि साबस्क्राइब खालामनायानो इयुनाव आरोबाव मोजां भिडिअ लाबोनो थाखाय आं थुलुंगा मोनगोन दा बेनि थाखायनो आसा खालामो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होगोन दा बिदिब्ला भिडिअआ गोलावानो जाबायानो दा बिदिब्ला नोंथांमोन बयनिसिमबो आरोबाव भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय आरोबाव रोजा रोजा साबायखर बावनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ